खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 आगस्ट 2020 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजां थानाय नङा। गगाजों लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव सोरजोंबा लाजि फोनांजागोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजां थागोन। जानाय लोंनायाव अब्लाबो सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो बांसिन गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव खहा जागोन। न'खराव सोरबा लोमजानो हागौ। देहाया मोजां थानाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो अदेबानि हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोआ लाजि फोनांनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। देहाया मोजां थानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। धोननि खहा जागोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। गोसोनि साननायखौ गुबुननो दा फोरमाय, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। न'खराव गोजोननाय थानाय नङा। गावजों गाव एना एनि जानो हागौ। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय मानहानि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन। देहाया लोरबां जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। गोबां सुबुंखौ लोगो मोननो लायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआ गोजोननाय गैयै जागोन।
सोरबा लोगोआ अपमान खालामनो नाजागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो अदेबानि मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन बेलासे समहालागै गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां थानाया गाहाम धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन अदेबानि गोसोआव बोलोआ बांगोन बहाबा थांनो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मोनजायो समाजाव मान मोनगोन देहाया मोजां नाथाय थानाय नङा न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगा सिनांनो हागौ देहाया मोजां थानाय नङा लोरबां जागोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा देहाया बारा मोजां थानाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोदान खामानिखौ मावनो थाखाय आखाइ होथ'आब्ला गाहाम जागोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों